लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खरकनि होननाय मोनसे बर' गामि आरोना बेनिफ्राय इयावथ' खाथि खाला गोबां जातिनि मानसिफोर दं खोमा ना मा जातिनि मानसि दंबा माबा बैसां हारसा गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे खरकनि होननाय बर' गामियाव आरोना लोगोफोर जाय न'खराव फैदों बेखौ आं बैनाय जायो बिथाङा माने गोबां खम समनि गेजेरावनो बिथाङा दखान बायदिसिनाखौ गोबां माने उन्नति खालामनो हादों बा डेभेलप खालामनो हादों बिथांजों एसे सोंनाय फिननाय लानो दे बिथाङा इमान खम समनि गेजेरावनो माबायदि एसेबां डेभेलप जाखो जाहाथे बिथांनिफ्राय फंनैसो सोंनानै मिथिना लानो दे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ लोगोफ्रा फार्स्टनिफ्राय जोबजासे नायलांदो बे जाहैबाय दखान आरोना लोगोफोरनो बेफोरो दखाना गासिबो बैनायनि आरोना सासेयानो सलायजोबो नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेयाव जाहैबाय गेलामाल बेनिफ्राय नैखि सेन्देल बायदिसिना दं बेनिफ्राय नैबेयाव मोखाङाव साथा माबा माबि गोबां बुस्थुफोर दं आरोना लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजाय सेन्देल बायदिसिना दं नै बेनिफ्राय नै ओरैजायबो दं ओरैजाय गस्ला बायदिसिना दं नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय नै ओरैजाय बेफोराव गस्ला खुन्दुं गोबां बुस्थु दं आरोना लोगोफोरनो बियो गासिबो माने बैनायनि गोजा दै आं बैनाय जायो माने बेनि बिगोमाखौ नै ओरैजाय नै गस्ला दं ओमफ्राय नै ओरैजायबो मालफ्रा ओरै दं आरोना नै लोगोफोर नै बेफोराव सेन्देलफोर दं आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय ओरैजाय गेलामालनि बुस्थु जाहैबाय नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय गेलामालनि बुस्थु आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेयो माने गासिबो न'खरसेनिनो दै सासे मालिकनिनो তোমালোকে কৰ হয় ইয়াৰে ন কোনটো জাতিৰ হয় বা মিচিং নে অসমীয়া মিচিং ন ইয়াত মিচিঙো আছে ন बे खाथियाव मिसिंबो दं आरोना लोगोफोर नैबे बिथांखौ बैनाय जायो दे आं बैनायजों एसे रायलायनि बैनाय बेयो मा गामि होनदोंमोनलाय खरकनि ना लखिमपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खरकनि होननाय मोनसे बर' गामि आरोना बेनिफ्राय इयावथ' खाथि खाला गोबां जातिनि मानसिफोर दं खोमा ना मा जातिनि मानसि दंबा माबा बैसां हारसा ओमफ्राय बर'आ एसे खम दं आरो बर'आ खम दं ना माबाफोरबो मियाफोरबो दं नामा मियाफोरबो दं ना बेनिफ्राय एसे गोजान खोमा ना गोजान बांगालफ्रा एसे गोजान ना 5 मिनिट नांगोन बेनिफ्राय जोंथ' जेनेबा नोंथांनि दखानखौ नुदों नोंथाङाथ' हारसिंनो माने गोबां आइडियायाव माने माबा सलायो माने बिजनेस सलायो नोंथाङा खै बोसोरसो जाखो इयाव दखान होनाया 13 बोसोरसो जाबायना 13 बोसोरावथ' गोबां डेभेलप जानाय नुदों नोंथाङा फार्स्टआव ओरैनो बेसेसो खै हाजारसो लानानै माने बिजनेसखौ सलायजेनदोंमोन फार्स्टआव 9,000 ना 9,000 13 बोसोरनि सिगां 9,000 जों दखान होजेनदोंमोन ना दाथ' माने हमना ला माने खमबाबो बुंनो थाङोबा माने बहुत बुरजा होननांगोन बुरजा नङा मालखौ नुनायावथ' गोबां बुरजा नुदों खमबाबो माने 20-30 लाखनिसो माल दं बायदि नुदों जानांगौ इसिमसो जानांगौ माने जिफ्रावबोथ' गोबां माने बुरजा प्राइसनि थायो नालाय जोंना नैबे बिथाङा माने गोबां समनि गेजेरावनो माने गोबां माने मोजां बिजनेस सलायदों आरोना इनिफ्राय इथ' लखिमपुर डिस्ट्रिक्ट गोलैयोना इनिफ्राय जेनेबा गुगामुखनिफ्रायथ' एसे गोजान जायो इसे गोजान जायोना ओरैनोथ' माबासो जायो खोमा 10 किल'मिटार 12 किल'मिटारसो जायो खोमा ना 10-12 किल'मिटारसो जायो बेनिफ्राय नोंथाङा जेनेबा मालखौ बबेनिफ्राय लाबोयोबा गगामुनिफ्राय लाबोयोना लखिमपुरनिफ्रायबोथ' लाबोयो खोमा लाबोयो टाउननिफ्रायबो लाबोयो ओमफ्राय गेलामालखौलाय थेग्रागुरिनिफ्राय लाबोयोना एसे खाथियानो बारु 10 मिनिट बेनिफ्राय गायग्रा गैया 3 बिगासो दङ माइ जाया बाला गोजाना बाला गोजानि थाखाय माने खेथि जाया बेनिफ्राय जानायाथ' जेनेबा दखाननिफ्रायनो जानाय जायो ओरैनो मा मोनो दखानाव गेलामालनिया माइरं बायदिसिनाफोरबो मोनो ना होमबाथ' जेनेबा जानायनिफ्रायनो सोलियोना
माइरंआथ' जेनेबा इयावनो निजिनि दखानाव दं नालाय माइरंखौ जेनेबा इनिफ्रायनो जानाय जायोना फायथेमानायनिफ्रायनो जाहैजोबो आरो गाननाय जोमनायनिफ्राय सब दखाननिफ्रायनो आरो बेनिफ्राय फिसाला फिसाजो साबैसे दंबा सानै सानैना फिसाला सासे फिसालाया दा 10 बोसोर जाबाय ओमफ्राय फिसाजोआ 14 बोसोर जाबाय ओमफ्राय फरायनाया बेसे फरायखोबा 9आव फिसाजोआ 9आव ना फिसालाया 6आव 6आव दा 7 जासिगोन मा मिडियामाव फरायदोबा बर' मिडियाम ना अबे स्कुलाव फरायोबा गगामुग हाई सेकेन्डारि गगामुग हाई सेकेन्डारि ना बर' हारिनियानो दं जेब्ला बर' हारिनिखौनो फोरोंबाय आरो इयावथ' जेनेबा जोंनि बर' हारिया खम ना अब्लाबो माने नोंथाङा दि गावनि हारि हिसाबै गावनि हारिमु गावनि माने फरायनाय बेबायदि जेनेबा नोंथाङा माने फिसाला फिसाजोफोरखौ गावनि हारिनि स्कुलाव फरायहोदो मोजाङानो मानो होनना बुङोब्ला गावनि हारिनि गावनि हारिनि लिरनाय फरायनाय दं जेथिया ना मानोथो गुबुन हारिनि बागै हगारनाय ना मोजाङानो होमबा बेखिनियानो ना फैनाय दे जागोन दे होमबा ना